इस बात को जरा सोचिए। खुलुमबाय गिबि गिबियावनो बयनिसिमबो गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ स्पर्ट्स एंड यूथ वेलफेयर डिपार्टमेंटनि बानजायनायावहाय महाराष्ट्रनि नासिक रायजोआव 27 नेशनल यूथ फेस्टिवल खुंफुंनाय जादों। जोङो बड'लेण्ड इंडिजिनस गेम्स एसोसिएशननि जानानै दिनैहाय बेवहाय 27 नेशनल यूथ फेस्टिवलावहाय जोंनि बर'नि दोरोङारि गेलेनाय खमलायनाय बे खमलायनाय गेलेनायखौ जोङो डेमनस्ट्रेशन दिन्थिफैदों। जोङो गासै 16 प्लेयार्स फैदों। बेवहाय हिन्जावसाफोरा गासै 7 जन आरो 9 जन गासै हौवासाफोर। बेसिम फैनायाव जोंखौहाय क'क्राझार जिल्ला NYK नेहरू युवा केन्द्र डिपार्टमेन्टनिफ्राय गोबां हेफाजाब होदों। लोगोसे चिरां जिल्ला NYK बिथांमोननिफ्रायबो गोबां हेफाजाब होदों। बिनि थाखायनो आङो गिबियाव क'क्राझार जिल्ला NYK आरो चिरां जिल्ला NYK बिथां दैदेनगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरो जे बिथांमोनहा जों बड'लेण्ड इंडिजिनस गेम्स एसोसिएशननि जायनाखि जोंनि खमलायनाय गेलेगिरि बिथांमोनखौहाय गोबां मोजाङैनो बिसिम लाबोनानै जोंखौ डेमनस्ट्रेशन दिन्थिहोदों। बिनि थाखाय आङो बड'लेण्ड इंडिजिनस गेम्स एसोसिएशननि जानानै आरो खमलायनाय गेलेगिरि जानानै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर होबाय। दिनै बे 27 नेशनल यूथ फेस्टिवलावहाय जों बायदि इंडिजिनस गेम्स डेमनस्ट्रेशन दिन्थिनो बाहागो लाफैदों। जेरै पान्जाबनि गटका आरो महाराष्ट्रनि मलकम बेबायदिनो गुबुन गुबुन रायजोनि इंडिजिनस गेम्सफ्राबो डेमनस्ट्रेशन दिन्थिदों। आरो बेनि गेजेराव जोंहाबो खमलायनाय गेलेनायखौ दिन्थिनो मोननानै जों खोब गोजोनदों आरो आसा खालामो जे जों बेबायदिनो दावगालांबाय थानो हागोन होननानै। थैंक यू। खुलुमबाय जों दिनै महाराष्ट्रनि नासिक सहराव 2017 नेशनल यूथ फेस्टिवलाव जोंनि बर'नि खमलायनाय गेलेनायखौ दिन्थिफैदों। जों क'क्राझार, बाक्सा, चिरां, उदालगुरि मोनब्रै जिल्लानिफ्राय फैदों। जों साबायखर होयोदि बिगानि दैदेनगिरि बिथां सारमोनखौ आरो जोंखौ बिसिम लाबोनायनि थाखाय गोजोन्थों। जोङो दा नासिक होननाय जायगायाव दंफैयो। 27 नेशनल यूथ फेस्टिवल बेहाय जोङो गथ'फोरखौ खमलायगिरि हिसाबै लानानै फैदों। दा जोङो बेहाय मोजाङै गथ'फोरखौ खेला गेलेनो हादों। लोगोसे माखासे नायगिरि बिथांमोनाबो जोबोद मोजां मोनदों। दा जोङो मोजाङै गेलेलांनो हादों आरो।